माने चिनि सामको बेनिफिशियरि रगनो जों ताक्लाय फन बागै मांखा रां 2,60,000 नि रां बाय थांनाय 2021-2022 2022-2023 44 जना ताबसो जाति 44 जना ना रजाका 6,60,000 रांनि एके आबो एके पोल्ट्री बाहायनो जों थांनाय 2022-2021 3,430 जनानो जों टक बाखा आबो बायसिनि रां 34,30,000 रां बायखा 2021-2022 2022-2023 हंके 821 जनानो जों बेनिफिशियरि रगनो जों टक रिमांखा आरो चिनि रां बायखा 24,40,000 रां एके पिगारि खरबसिनो रिमांखा जों बाखा नरक आबो नायदि 2021-2022 558 चिनि बेनिफिशियरि रगनो जों वाक बाखा आबो बाय 51,50,000 रां चिनि बायखा 21-22 81,50,000 22-23 तो इसे 156 जना बेनिफिशियरि न जों बाखा वाक आबो बाय 24,40,000 चिनि रां बायखा एके चिनि जतोय जों रां माने 2,12,00,000 ट्रान्सफार फान्डनि बिसिङो चिनि ओ बाक माने एक्टिभिटीज रक जों फाइनान्शियल इयार जों अबायके खायथं ताकलेबो 2022-2023 फाइनान्शियल इयार बो चिनि तेबो ताबो बेनिफिशियरि रगनो जों वाक रक बागनानि टंखो एके अबाहाय एक्टिभिटी जों ताबो कखनो एडिसी हाफां आगे 37 বছর तंगमन या सकां अबाहायके ADC डिपार्टमेंट आसु कर्म जग्ग खायजेगियाखौ नरक साइमांखाना एके अबबायनो जों ताक्लाय जों 7 जना वेटरनारि डक्टर नामानि ताइसिनि ताबो एंटरप्रेन्योरशिप डेभलपमेंट खाय इनिशिएटिव जों ताबो आरेकटा আমরা যেটা ডিসিশন নিছি করকনাথ ও তক কসম আবনো বাহিনী जों 500টাই তো আমরা 500টা করকনাথ तक न जों ताबो चिनि बेलबारि फानमो आचारिनाय थिनाङा जों आस्ते आस्ते ताइबो बांग्रोवै आबो बाहायनि बेनिफिशियरि रगनो जों रिनानि बागै वानसलाय दङ आबोनि लगे लगे जों देशी तक रगनो बाहायके चिनि नको रगनो फार्म खायै चिनि बर रगनो चला सिगला र ब्रि सिगला रनो रिरिवै इनकाम खायमान आबोनि बागै चाटियो दङ आबोनि लगे लगे वाक बाहाननि मस दें न बाहायके जों आबोनो